दा दिनै UPPLआ जोंनि धोरोमनि मानसिखौ मानो केन्डिडेट होआखै? भैरबकुन्द मानो होनो हादिया? हरिसिंगा समस्तियाव मानो होनो हादिया? मोदैबारियाव 5% ख्रिस्टान दङ। भकतपारा, कालाइगाव आरो माने मोदैबारि एरिया गासै एरियाफोरखौ सिनायजोबगौ। बेवहाय मानो दिनै माने ख्रिस्टान केन्डिडेटखौ एन्टनि बसुमतारी? एन्टनि बसुमतारीया जाबाय गबिन्दनि आफन मानसि। मोनसे समाव बे NDP मोन। दा जोंनि धोरोमखौ बिराद माने डिसक्रिमिनेसन सोबस'नो थाखाय जेरैबो नाजाबाय थादों आरो। दा दिनै गरायसरावबो अनसुमा बसुमतारीखौ नागिरदोंमोन। अनसुमा बसुमतारी गोदान ख्रिस्टान हाबनाय। दा जेराव माने बेयाव 3%बो ख्रिस्टान गैया। कबिराली एरियायाव 80 बिघा हा सासे हारसा मानसिया जोंनि बाथौ धोरोमनि आइडिअ आनसलिकनो हा फाननो नागिरदों। हा फाननो नागिरनायाव एबसुनि गासै लिडारफ्रानो थांनानै गासैबो ख्रिस्टान जोबदै बै हारसाखौ बाथौनो हा फाननो मोना थिगसे दंबोदों मंगलदैयाव। बिनि उनाव हाखौ दा बिथांमोना बायबाय दायो डन बस्क' फाथिनो नागिरदों। डन बस्क'जों लोगोसे गिर्जा दं। दा बेयो एबसुनि मन'भाबखौ सिन्था खालामनानै नाय। दिनै बिसोरो फैनानै गामि गामि अमा बेदर जाहोनो हागौ, जौ लोंहोनो हागौ, माने जुमाय होनो हागौ, पार्टि होनो हागौ। किन्तु 5 बोसोरनि उनाव बिसोरनि मोखांखौ जों नुनो मोननाय नङा। गावसोरनि पावारखौ माने गावसोरनि मानसिनोसो माने बिसोरो गावसोरनि मानसिनि लाबा लानो थाखाय बाहायगोन आरो जों बेखौ साननांगोन जोङो इन फिउचार आरो। दिनै त्रिदिप दैमारि रिहन सानैबो लोंनानै 22 खान गिर्जा लुबाय जोंनि आखायाव तथ्य दङ। दाख्लै बावै कप्टिमारियाव थांदों। कप्टिमारियाव मात्र 7 घर ख्रिस्टान दङ। 7 घर ख्रिस्टान ओरैबायदि गोदोर गिर्जा लुना दों बेसेबा लाख थाखानि त्रिदिपा। मात्र मानसिया 7 घरल'सो ख्रिस्टान मानसि कप्टिमारि गामियाव। कप्टिमारि गामियाव बिसोर गोदोर माने गिर्जा लुनानै होबाय। बाथौ मन्दिर गंसेबो होनायनि कुनु गामिया समस्तियाव उदाहरन गैया। सा सानजा खोला सानजा सोनाब गासैयाव जों खना खनला बेरायजोब्बाय नुजोब्बाय आजि गथ' उदाहरन होननाय त्रिदिप दैमारि गैया। दिनै 22 खान गिर्जा होनो हाबायबो मानो गंसे होनो हादिया? दाख्लै बावै नैबेयाव मडेल हस्पिटालाव फार्मासिनि साख्रि ओंखारदोंमोन। हरिसिंगा देलगुरनि मडेल हस्पिटालाव फार्मासिनि साख्रि ओंखारनायाव बनगुरुनि सासे हौवासाया एप्लाइ खालामबाय। सासेल' सिंगल केन्डिडेट जानाय लोगो लोगो बे गथ'आ साख्रिखौ गाव मोनखासिगोन बिराद फुर्ति जाबाय। रावबो केन्डिडेटआनो गैखाया। गाव हारसिं बिराद मोजाङै फुर्ति माने जायै लोङै फैनानै साख्रिनि एपइन्टमेन्ट लांनो फैबाय। रिहनजों त्रिदिपजों मिटिं लिंदों हस्पिटालाव। गासै आसा कर्मीफोरखौ लिंजोबदों। हस्पिटालनि कमिटिखौ लिंदों, खाथिनि देलगुरनि मानसिफोरखौ लिंदों। बिनि उनाव सोंबाय बे गथ'आ बबे गामिनि जायनो माने एपइन्टमेन्ट होगोन आरो। सोंनायनि उनाव बुंबाय बे बनगुरु होननाय लोगो बाथौ गामि। लोगो लोगो नामखौ दाननानै बेलेग सासे गावसिनि धर्मनि मानसि नायगिरब्रबलायनानै माने साख्रिखौ बेलेगनो होबाय। अब्ला जों सानदों दिनै आरो बेवहाय बरबेंग्रा गामिनि रबिनसन मुसाहारि नामखौ खोनायोबानो जोंनि बाथौनि मानसिया गोबानो ओंखारनांगौ। बै नेम्बरबसनि हाया मानि थाखाय थांजोबखो? बै LP स्कुलनि हाया मानि थाखाय थांजोबखो? बै हरसिंगा टाउननि हाया मानि थाखाय थांजोबो? एकमात्र मानसिया जाबाय रबिनसन मुसाहारि, जेब्ला बियो टंला मण्डल अफिसनि सार्कोल अफिसारमोन। बे बाथ्राखौ जोङो दिनै बावगारबा जानाय नङा खिन्थु। दा दिनै बे एखे रबिनसन मानसियानो दिनै 2000निबो बारा दिनै त्रिदिपमोनजों लोगो नांनानै गावसिनि मानसिखौ एपइन्टमेन्ट होजोबदों। अफिसार पर्यन्त होदों। रबिनसन मुसाहारि नामखौ खोनाब्लानो जोंनि मानसिफ्राथ' गोबांसो ओंखारनांगौ जोंनि धोरोमनि मानसिफ्रा। गोसोआव माने अहाले मोननांगौ ओरैबायदि गाज्रि मावना गालांदों। नेम्बर बस्तिनि जोंनि माने शंकर मास्टार माने बिथांनि माने न' बिथायालागै हाखौ लाजोबबाय। जों बेखौ सानना नायनांगोन आरो। मोनसे समाव बे क्लाबनि आरो पन्सायतनिसो हा मोनदों बबेबा खन्द आरो गासिखौबो लाजोबबाय बिथांमोना। दा दिनै रिहना माने गंब्रै डायमन्ड स्कुल सलायो। हरिसिंगा डायमन्ड, उदालगुरि डायमन्ड, बाटासिपुर धेकियाजुलिनि डायमन्ड आरो दैमालु होननाय दङ मोनसे जायगा गहपुराव गंब्रै डायमन्ड स्कुल सलायो। स्कुल सलायथों थिगानो, बे डायमन्डनि गेजेरजों दिनै भुटानाव हुलुस थुलुस। बे डायमन्ड स्कुलनिफ्रायनो दिनै अरुणाचलाव हुलुस थुलुस। मानोना बेयाव माने धोरोमनि बाथ्रासो फोसावनाय जायो। गोबां गथ'फ्रा बेयाव हाबबाय आरो अरुणाचल आरो माने भुटाननि मानसिफ्रा। दा दिनै जोंहाबो बे बाथ्राखौ बिराद गोथौ सानना नायनांगोन। दा बेनिखायनो जोङो बहुद भितरिया बाथ्रा दङ, जोङो माब्लाबा बुजिनानैबो बावगारनानै थायो। दा जोङो बे खोथाफोरखौ जोंहा माने सरसा जालायनांगोन। दिनैबो ख्रिस्टान मानसिफोरा माने सोरबा माने बुङोब्ला गाज्रि मोनगोन, दिनैबो ख्रिस्टान मानसिफोरा सोरनो भट होगोन दाबो डिसिसन जायाखै खिन्थु। दा जोंनियाथ' हाबनानै थाबाय UPPLआव माखासे, खिन्थु बिसोरो दाबो सोरनो भट होमारगोन दाबो थिग खालायाखै। बिसोरनिया बै रबिबार खालिसो अर्डारा जायो। देवबार खालि ज' जागोन अर्डारा, माने बै मोनसे जायगानिफ्राय थाङो बिथांमोननिया जे एबार आमुगनो होनांसिगौ होननानै ओइदिनखालिसो जागोन। आंनो बिराद अभिगता दङ। आं जेब्ला डिस्ट्रिक्ट आबसुनि प्रेसिडेन्टमोन आंखौ बिराद कुइसन खालामनायमोन जे मानसिया जोंनि नंगौना नङा। 2016 सनाव जों दिलीपबरखौ थिखाङाखै होनबा पिसिडिआरआ। दिलीपबराव टंलानि बाथौ धोरोमनि दाबो एमसि लेगेल जायगायाव बेखौ थिखांनाय समाव आमबागाव एरियायाव आंखौ बिराद सोंदों। बोराय मानसिफोरा बिराद प्रश्न खालामदों
बर' हारि जै बाथाय जोंनिया बाथौनिफ्राय मुदैया ज्राम गयो बिसोर जेबो दैखौ नाङा जोंनि बाथौनिफ्रायसो मुदै गलाबायो जै बर' हारिनि जै होनना बुङोबा खिन्थु बिथांमोननि मानसिया जेबो देवनाय खिन्थु मानसिया जोंनि नंगौना नङा जोंनि धर्मनि नंगौना नङा बेखौसो बिसोरो नायगिरो सिगांग्रो ओरैबायदि गेदेर गेदेर बाथ्रा बुंनो खोमायावनो हाबा बिसोरनाव दा बेनिखायनो जोङो बे खोथाफोरखौ जोङो दिनै सानना नायनांगोन आरो दा बेनिखायनो जोङो दिनै परिबर्तन सोलायनायनि नामाव जाहाथे बयबो दिनै बिजेपिनो भट होयो आरो बिजेपि सरकार फैयोब्ला जोंहाथ' धोरोम हिसाबै भट लाबजागोन होनना बुंखाबाय आरो आङो गावनिनो मानसि हिसाबै जुदि धोरोमनि मानसिनो जिमान हायो आङो माने साख्रि बाख्रिनिफ्राय आरम्भ खालामनानै सेल्फ हेल्प ग्रुप थाबाय जोंहा गथ' गथायनि बाथ्रा थाबाय लामा दालां जौगानायनि बाथ्रा थाबाय धोरोमनि बाथ्रा थाबाय गासैथिंबो आङो मावनो थाखाय सुबिदा मोनगोन आङो बेखिनि बाथ्राखौ सानबाय आरो जोंनिया धोरोमनि बाथ्राफोरखौ जाहाथे गुबुननिसिम माने खोथाया बारलाङा